सोर सोर दंब्रा कमेन्ट खालामदो लोगोफोर कौन है प्लीज कमेंट कीजिए लाइक खालामना होदो सोर सोर दङ Tomo, guess. Hi, hello, कैसे? Good afternoon, everyone. Say hi, hello. Good afternoon, everyone. Hi, hello भाई आप कहाँ से हो? How are you? I'm fine, bro. I'm fine. और आप बताओ आप कैसे हैं?
I am German, but I can speak a little bit English. Acha. Okay, okay, bro. Okay, bro. Okay, no problem. Rose, hai, मा खबर रामदारना? मोजां मोजां. Rose, नोंखौ रायलायनाया जोंना मा होनना बुंगोन उदालगुरिनि इउटुबार दंना बियो हेमरामा. Rose, नोंखौ आं नैबे दैमाबाबो सानस्रिनाबाबो लायगोन आं रायलायो नामा? हाय हेलौ उदांस्रि आब' मा खबर? खबरा दंलै आब' बिदिनो गोदाव सोराव. जारलाने बै थब्ल' बिबारखौ लायजोबगोन आं होननायाब्रा. जारला जागोनलै बे. मा खबर ओमफ्राय? मोजां होनदों. मोजाङानो दङलै र'. मोजाङानो दङ. जाखांबाय नामा? जाखांबायलै जाखांनायालाय माबासोमोन मा होनना बुंगोन ओंख्रिखौ बावबाय आङो माबा आलुजों माबामोन आलुजों बिंमोनलै. I have make like an आब' होनदों अके अके ब्र' अके. उदांस्रिया होनदों मा मैगं जाखो? माबालै आलुजों मा बुङोमोनलाय बे गोलाव गोलावा मा बुङोमोनलाय? बिं बावदोसो आलुजों बिं. अके हेलौ थेंक इउ तामु ब्रादार थेंक इउ स' माच. उदांस्रि थेंक इउ. मा खबरब्रा रजे? थेंक इउ स' माच. मा खबर? रजेयालाय मा खबरब्रा? लाइक होबाय अके अके थेंक इउ स' माच लाइक होनायनि थाखाय. इउ वेलकाम दं अके ब्र'. लाइक दानदों थेंक इउ स' माच लाइक होनायनि थाखाय रजे. मा खबर रजे? आंहा मोजां नावदा अके मोजां जानांगौलै साननैसोनि लाइफआवलाय आरोना. दिनै दं गाबोन गैया मानसिनि जिउ. बे जिउ थांना थासान्दियाव मोजां जानांगौ दुखुबाबो मोजां जानांगौ. आंथ' बिराद दुखु थेवबो हेपि आङो. ओमफ्राय तामाम नेबुला आइ हेभ लाइक अके थेंक इउ ब्र' थेंक इउ. औ फंबाय नामदारना खुलुमबाय. माथो खालामनो आरोना मानसिनि जिउ थांना थासान्दियाव मोजां नामदारना रजेया मोजाङानो जानांगौ. माथो रजेखौलाय सिख्लानिफ्राय सिख्लासिनसो नुबायब्रा प्रफाइलावलाय. खुसिथा नामदारदों येस इउ वेलकाम दं अके. आपको इंग्लिश बात करने के लिए आता है? इंग्लिश बात करने के लिए आता है? हाँ नहीं बात करने के लिए. आब' उदां मा ओंख्रि जायामोन होनना सोंदों रजेया. ओमफ्राय उदांस्रिया मा ओंख्रि जोंना? उदांस्रिया सानफ्रामबो नामदारना सानफ्रामबो. तामाम सेड हेल' ब्र' 7. उदांस्रियाबो मादों जोंहा थास' ना होननानै गोथावआनो माथो. आंहाथ' अमा बेदर मोनजाया बिराद गोबाव जाबाय अमा बेदरखौनो मोनजाला. मालाय फेसबुकफोराव आगारनायखौल' नुबाय थायो अमा बेदरखौ. गोथाव दे आब' नामदारना. अमा बेदर मोनजाया बिराद गोबाव जाबाय. गोथाव दे आब' होनदों. ओमफ्राय तामाम नेबुलाय आइ एम 9 years old अके अके ब्र'. ओमफ्राय उदांस्रिया औ नामदारना. रजेया होनदों सनजित आं खामानिसो मावदों होनना बुंदों. मा खामानि मावदों? उदांस्रिया मादों मा खबर रजे नामदारना. नहीं इधर लिख रहा है ना आई डोंट कैन मा खबर रजे नामदारना. देखो आई डोंट Stay you. सेम मिनिं. बोलो. ओमफ्राय रजेया मादों मोजां आब' नामदारना हास्राहै रे.
ओ लेके Ha ha ha, से बोलो। हाँ भाग गया। मैडम बोल रहा है, आपको मैडम बोल रहा है, देखो। यस, बोलो। ये नहीं आता है इंग्लिश, इंग्लिश हिंदी। हेलो हेलो बोल रहा है। क्या बोला? वॉइस मैसेज। Oh, thank you ले रोजे मा खामानि मावदों रोजेलाय? रोजे माखो माला मा माकाला आदसा ओमफ्राय जोंना मा फैखो ना नाकेन्द्र ब्लग हाय बाय होनदों। हाय हेल' हेल' ब्र' र'जा मिनिलाबायबाय। हमने बोला है आई मस्ट गो। ओमफ्राय लाइक दान होनदों ब्र' थेंक इउ स' माच ब्र'। नाकेन्द्र ब्र' थेंक इउ लाइक होनायनि थाखाय। लाइक दान होनायनि थेंक इउ स' माच। हिंदी इंग्लिश आ रहा है ना? On thank you बेनिफ्राय जोंना on thank you। कैसे हो भाई होनदों। मैं ठीक हूँ भाई और आप बताओ आप कैसे हैं? थैंक यू। मैं भी ठीक हूँ। क्यों हो गया इधर? वो कल क्या बोल रहे हैं देखिएगा। जोंना मा फैदों रड किं फैदों आरोना। हेल' ब्र' हेल'। ओमफ्राय नाकेन्द्र ने बोला है मोरा MB आया क्या भाई बोला MB नहीं रे MB नहीं है इट्स डेट यू डॉटर बोल रहा है। दिस इज सिस्टर माय नॉट सिस्टर। डॉटर सिस्टर। ओमफ्राय रजिया मा होनदों हागरा साफा खालामदों सिबदोंबो आदसा न'आव आरो ने। माबालै मालिक बे आं माबायाव थायोना दखानाव थायो दाना बे दखाननि मालिक बियो मैनेजर। ओमफ्राय हेल' ब्र' हेल' MB आया क्या नहीं MB नहीं आया है BM नहीं आया है। ओमफ्राय साई माई नेम दाना सी माई नेम बोल रहा है पंकज। हेल' ब्र' हेल' पंकज कैसे रोड बुगादों कहाँ है भाई आदों आं माबा दङ मैं भूटान पे हूँ भूटान। पंकज कैसे हो ब्रो? मैं ठीक हूँ पंकज ब्रदर। पंकज ने लाइक थैंक यू सो मच। ये भूटान का मैनेजर ड्रेस देखो मैनेजर। मैं ठीक हूँ ब्रदर बोला ओके। हैव यू ब्रो वायरलेस क्या है? मालूम नहीं। आदसा नंगौ नामा नाम दाना नंगौ ब्र'। क्या दिखाइए? उसका नाम बोल के बोलो ना, समझ में नहीं आया। रोजा मिनी भाई पंकज ने बोला है हाय मैनेजर बोल रहा है। हाय हेलो आपका हाय साथ कौन है? वो है इधर मैनेजर है। मैं मतलब रेस्टोरेंट में काम करते ना भाई। वो रेस्टोरेंट का मैनेजर है वो। भाई पंकज ने बोला रोजे हाय बोल रहा है। रोजे ने बोला पंकज हाय कैसे है बोल रहा है। मैं ठीक हूँ जी बोल रहा है पंकज। पंकज खाना खाया कि नहीं खाया है बताओ कौन सा सब्जी खाया है?
पंकज ओके पंकज नांबाय आरोना रजे मा ओंख्रि जादों होनदोंमोनलै आं बावबायलै रजे मेरा खाना हो गया ब्रो बोले अच्छा हाँ हम लोग की भी सब्जी थोड़ा भेज नाकेंद्र ब्लॉगा नाम मैं सुराज है साई आपका वाइफ होगा ब्रो नहीं मेरा वाइफ नहीं है नहीं मेरा वाइफ नहीं है नहीं रासमा हम वाइफ नहीं है सवाल I'm सब Bhutanese रोटी बोल रहा है मैं हूँ इंडिया वाला वो Bhutanese भूटान I'm से Bhutan रोजे आपका खाना हो गया बोल रहा है रोजे हम भूटान से आपका खाना हो गया मुझे आता है तो पढ़ने का लिखने का ये सब हाँ हिंदी से टाइपिंग आना तो पड़ेगा बोलो हम सब्जी जवाया अच्छा रोजे मांगे हाँ पंकज में खा लिया पंकज ने बोला अच्छा जी बोल रहा है जंग बीन्स जावा सब्जी बिनसावा बोलो ना जंग सब्जी बीन्स जावा जंग मुझे नहीं आता रे बोलो ना जंग क्या बोला कोई बात नहीं है उसका साथ शादी कर लो बोलो इधर इधर देखो साला I जंगल am already married I ये have one child ये ऑलरेडी मैरिड है I ब्रदर have one child रोजे ने बोला र दे सनजित नों खामानि माव रोजे आं खामानि मावनो ओके दे रोजे दे पंकजनि आस्राय oh. दे कमेन्ट खालामदो सोर दङ Okay बोला नि कुसुमनि बोला मा होनदों मुझे भी इनवाइट कर दो ब्रो आपका शादी हाँ इनवाइट करेगा ब्रो टेंशन नहीं है इनवाइट करेगा लेकिन मेरे साथ नहीं हाँ इसका साथ नहीं है दूसरा के साथ होगा ये अलग है मैं अलग है मा होनदों आप दोनों जुड़ी अच्छा लगता है अच्छा लगता है ब्रो अच्छा ऐसे मत बोलो ब्रो आई एम ऑलरेडी मैरिड आई हैव वन चाइल्ड लड़की है मेरा 4 साल का देखो पंकज ने क्या बोला क्या बोला साथ ब्रो इनकी साथ मेरा से शादी कर दो करवा दो क्या मैं इसका साथ शादी आपका साथ शादी करेगा तो मेरा पति आपको मरेगा ठीक है नहीं आई एम जस्ट जोकिंग नो सिस्टर बोले जोकिंग या इट्स ओके आई नो आ गया पंकज हासराय
BM आपका LB पर आया क्या ब्रो? नहीं, BM तो नहीं आया ब्रो मेरा LB में। ओमफ्राय के बसुमतारी अफिसियेल हेलौ मा ओंख्रि जाखो होनदों। बिंजों आलुसोमोन आब', बिंजों आलु। बिंजों आलुसोमोन। लाइक डान थेंक इउ स' माच लाइक होनायनि थाखाय। मा ओंख्रि जाखो नोंसालाय के बसुमतारी आब'? आं नोंखौ साब खालामबाय नोंहा आंखौ खालामासै आरो। आं साब खालामदोंबा आं खालामगोन रा, मानो खालामा जानो, खालामगोन। माला खालामनाय? कमेन्ट नायगोन आं र', दा नायगोन दै। आं नोंखौ साब खालामबाय नोंहा आंखौ खालामासै आरो। खालामबाय खोमादां माथो आंबोलाय, आं कमेन्ट नुबानो खालामहरफिनखायो आंबो खालामनायालाय। ब्रो ने क्या बोला? वो तो अभी नहीं आ सकता है ब्रो। हाँ, क्या आजकल क्या करता है BM ने ब्रादार? के आब' मा होनदों? खामदो नोंखौ आं आगैनो। आदसा, आंबो खालामबाय दां माथो होनबालाय। बहानि आगै नों? आं उदालगुरिनि आब', आं उदालगुरिनि। ओमफ्राय कमेन्टबो हरदों ना? कमेन्ट हरदोंथ' आरो आं नोंनि कमेन्टखौ खालामबाय बायदि मोनदोंलै आङो। दा नायफिनगोन आं र', खालामफिनदों आङो। आं माने जायनो आंखौ कमेन्ट हरो ओमफ्राय माबा खालामो आंखौ साब खालाम हरफिनखायो आरो ना। आं हरफिनखायो हरनायालाय। कोई दूसरा लड़की का साथ चला गया ब्रो। अच्छा, ऐसा हो गया क्या? BM तो आजकल में बहुत दिन हो गया नहीं देखा। इंस्टाग्राम में भी देखा था, लेकिन आजकल इंस्टाग्राम भी नहीं देख रहा है मैं BM को। पंकज ऑन, थैंक यू सो मच पंकज, थैंक यू। के बसुमतारिया मा बुंदों? मा खबर आगै नों? खबरा मा बुंनो आब', मोजां गाज्रि गेजेराव दंलै। मोजांखौनो नांसिगोन आरो, जेनेबा दङ आरो बिदिनो दंसाबो आरो ना। पंकजा ऑन, थैंक यू पंकज जी ऑन रहने के लिए। ओमफ्राय नोंनालाय मा खबर आब'? ओमफ्राय मा ओंख्रि जानायमोन के आब'? ओमफ्राय बहानिमोन दे खोन्थाहरदो। अ दे आगै नांदों आरोना। माथो खालामनो, उफाय गैया। मोजांथ' आगै आंना खबरा नामदारा। अके, मोजां जानांगौलै बे साननैसोनि जिउखौ लानानै, नङा होमबा? दिनै दं गाबोन गैया मानसिनि जिउआवबो। बे थांना थासान्दियावनो हेपि थायाबा आरो माला थाबावगोन, नङा होमबा? नाकेंद्र ब्लॉग ने बोला उनका मोबाइल नंबर भी नहीं होगा शायद, लापता हो गया। अच्छा, मेरा पास भी नहीं है ना BM का मोबाइल नंबर। जोंहा आलु दालि आरो फान्थाव फाजासो आगैनो। गोथाव आब' गोथाव। आं बाक्सा रुप'हिनि। आदसा, नों बाक्सा रुप'हिनिसो आब'? आं बाक्सा रुप'हियाव थांबाय थायोथ', बुहुत लोगो दङ। सालबारियाव लोगो दङ, रुप'हियावबो दङ। ओमफ्राय बे रुप'हिनि दालाय ओरै गोजौआव बिल्डिं गैया होमबा? कम्पिउटार दखान गैया होमबा? बे कम्पिउटार दखाना आंनि लोगो थायोना इहाय थांबाय थायो आङो, ओरै सिना जाना गोजा। ओमफ्राय बे उत्तम होननाय एक्टर दंना सासे, बे उत्तम एक्टरनाव थाङो आङो। पंकज अन, थेंक इउ स' माच। के बसुमतारिया मा होनदों? होनदों अके। साया ब्रह्म मा होनदों? माबोरै दङ बाबु? मा ओंख्रि जानाय होनदों? आंना खबरा मोजाङानो, थिगानो दङ साया आब'। ओमफ्राय ओंख्रिया जोंना बिंजों आलुसोमोनलै। आं हारसिंसोना, आंसो संना जायो। के आब' होनदों पंकज अन, थैंक यू पंकज जी ऑन रहने के लिए, थैंक यू सो मच। प्लीज़ कौन है कमेंट कीजिए और मेरे से बात करो थोड़ा सा। के बसुमतारी आब' होनदों सरि आगै आब'सो लिरफादों। जेबो नङा आब', जेबो नङा, इट्स अके।
जोंना साया ब्रह्म आब'आ मोनालाय मा ओंख्रि जानायमोन? पंकज जी और कैसे चल रहा है आपका काम वगैरह जॉब थोड़ा बता दीजिए। शादी कब करेगा पंकज ब्रदर शादी? ओमफ्राय जोंना के बसुमतारियाबो अनदों थेंक इउ स' माच अन थानायनि थाखाय थेंक इउ स' माच। देलै माबा माबि सावरायलाबायदो रायलायलाबायदो आब'मोन गोदाव सोरावथारलै गोदाव सोरावखायनो अनो एलबि होदो आङो अन थेंक इउ स' माच। मबाइलाबो बारा मोजां नङाना मबाइल दामि लाबासो एकदमबारे गिदिं गिदिं भिडिअ बानायथारनोसैलै आंबो र' मबाइल लानो हाथाराखै बे साननैसो। साया ब्रह्मआबो मा होनो जोंना फाथो मा होनो जोंना फाथो गोबाबसो आलु भाजा आदसा फाथो गोबाब आलु भाजा आरोना गोथावआनो गोथाव बर'नि ओंख्रि के बसुमतारियाबो होनदों आगै भिडिअ नायना हो आगै होनदों नायना होगोन दे टेनसन लानाङा नायना होगोन आं नायना होगोन नायखायो आङो मोजां मोजां भिडिअ बानाय आब'मोन बारा बिदिनो बेरायलाबायनाय ओंख्रि माबा माबि संनाय जानाय मोजां मोजां नायना होगोन दे टेनसन लानाङा। ओमफ्राय मनेटाइस जागोना जायाखै नोंसिना खोन्थाहरदो दे। आंथ' बारा माबा खालामनाय जायाखै आं खेनसे नायबाय आङो नायनायालाय होमबाबो माबानाय जायाखै आरोना बारा एसेबां नायनाय जायाखै नायगोन दे टेनसन लानाङा नायना होगोन आं गासिबनिखौबो नायना होखायो आं। आंनाथ' गैया आगै नामजानाय गैया आरो ने जागोन दे लासै बेसे गोबाव जाखो ओरैनो बानायनायालाय खुलिनाया बेसे गोबाव जाखो? साया ब्रह्म आब'आलाय थांखो ना माखो थाङाखैबा मा खबर बहानि खोन्थाहरदो। पंकज ऑन थैंक यू सो मच पंकज ऑन रहने के लिए। पंकज शादी कब करेगा बोलो शादी में मुझे बुलाओ पंकज मैं जाएगा जरूर जाएगा। साया ब्रह्मआबा मा होनदों आंखौ बावबायसो नामा बाबु आंथ' गोबाव जाथारबायमोन होनदों। बावाखै बावनायालाय आं बावाखै गोसोआव दङ बावाखै आब'मोन बावाखै अन थेंक इउ स' माच के बसुमतारी आब' अन थेंक इउ। ओमफ्राय मा खालामबाय दङ दालाय के बसुमतारी आब' साया आब' पंकज ने क्या बोला ब्रो मुझे कोई लड़की नहीं मिल रहा है बोल रहा अच्छा ऐसा है रे ब्रो क्या करेगा ढूंढ लो ब्रो शादी करो नहीं तो क्या होगा ब्रो। दङ आगै नोंजोंनो रायज्लायदों नामदारना अके थेंक इउ स' माच रायज्लायनो थाखाय। मा मावोब्रा के बसुमतारी आब'आलाय? साख्रिफोर मावो नामा? अन थेंक इउ स' माच अन थानायनि थाखाय। दे डाइलग होलाबायदोलै गोदाव सोरावनो मा जब मावो नों दा आगै होनदों आङो माबासोलै आब' आङो रेस्टुरेन्टआवसो मावो आङो बिदिनो माबा कुक आरो जेनेबा बिदिनो संनाय खावनायाव मावो आरो ओमफ्राय आंबो एल बि होयो आगै होनना बुंदों अके नोंबो एल बि आरोना अके आब' थांगोन आं।
आदसा 512 आंनिया हरनि 9टायाव होयो आगैनो। आदसा आंना डिउटिया मा होनो हरनि 9:30 बन्द' जायो, 9:30सिम जायो डिउटिया। ओमफ्राय 9:30निफ्रायसो आङो ओमफ्राय दुगैसिगोन, दुगैनानै ओमफ्राय फ्रि जासिगोन आरोना 9:30सिम 10टासिम बिदियावसो फ्रि जायो आङो। ओमफ्राय जेबो नङा, दाबो आङो नायगोन दे, टेनसन लानाङा आब', थांगोनो नाजागोन नोंनियाव। ओमफ्राय बेसे गोबाव जाखो माबाया खुलिनाया, चेनेल खुलिनाया? ओमफ्राय जोंना साया ब्रह्मआ होनदों बाबु आं थांनोसै बायनो। अके अके साया ब्रह्मआबो थेंक इउ स' माच आंनि एलबिआव दसे समब्लाबो नुजाफैनायनि थाखाय, लाइक होफैनायनि थाखाय थेंक इउ थेंक इउ स' माच आब'। ओमफ्राय के बसुमतारी अन थेंक इउ। के बसुमतारी आब', नोंना बेसे गोबाव जाखो माबा खुलिनाया, चेनेल खुलिनाया? बारा गोबाव खालामनाङा, बोसोरसेयावनो नाजाबानो जाबाय, बोसोरसेयावनो मन' खालामनो नाजाबानो जाबाय आरो ना। बांद्राय गोबाव दोननाङा चेनेलखौ, बोसोरसेयावनो मन' खालामनो नाजा आरो। हानायमानि लं भिडिअ हो, एलबिथ' होजायो होनायालाय। मोजां मोजां भिडिअ हो आरो ना, लं भिडिअ, मोजां मोजां भिडिअ हो, होमबानो मन' जानायनि चान्सआ थागोन आरो ना। वाच टाइमल'सो कमप्लिट खालामनांगौ नालाय, बे WT खौ कमप्लिट खालामनो नाजाबानो जाबाय आरो ना थाबनो, बेसे हायो मोजां मोजां भिडिअ। ओमफ्राय बाट रिल्सआ जेबो खामानि होआ दै, मन' जायैनि सिगां। माने वाच टाइमखौ लं भिडिअ'ल'सो मोननाय जायो नालाय WT खौ, ओंखायनो लं भिडिअ'खौल' होनो नाजा आरो ना। आगै आंना जेबो जालाहाय दा होनदों। आदसा मानो जेबो जाला जाखो? गोदानसो खुलिनांसिगोन नामा आं आगै होनदों आरो ना। गोबाव जाबाबो जायो जानायालाय, माने 365 डेनियावनो मन' खालामनांगौ आरो ना, इउटुबनि नेम बायदियै। ओमफ्राय 365 डेयाव जुदि मन' खालामनो हायाब्ला मा जायो, जिखुनु सिगांनिखौ दा नों गोदानखौ दाजाबलांबाय थागोन, उननि मासखौ माइनास खालामलांबाय थागोन आरो ना, बिदि जायो आरो ना। माने जिखुनु 365नि गेजेराव नालाय, उननि मासखौ दानलांबाय थायो, ओमफ्राय दा फैगोन मासखौ दाजाबलांबाय थायो आरो ना, बिदि जायो आरो ना माबाया WT आरो ना। मानसिफोरा बुङो ना WT दानो होननानै। WT दाननायनि रिजोना बेनो, सिगांनिखौ दाजाबलांबाय थागोन। जेनेबा बे मासाव जुदि नों भिडिअ होदोंबा बे मासनि भिडिअखौ मोनसिगोन, ओइ सिगांनि गोदोनि भिडिअनि वाच टाइमखौ दानसिगोन आरो ना, मास मोनसेनिखौ। बेबायदि खालामलांबाय थायो आरो ना। माने बिदियाव हास्लाबैया जायो आरो ना, ओंखायनो हास्लाबैया जायो नालाय, बेनिखायनो हायोब्ला बोसोरसेयावनो खालामनो नाजाथारनांगौ आरो ना। गोबाव जाबाय आंना आन्दारा बिदि जायो आरो ना। माने हास्लाबैया जायो आरो ना, जोंफोर फिसा फिसाया आरो ना बिदि। ओंखायनो ओरैबायदि भिडिअ बानाय आरो ना, गोसो होस्रानानै बेसेबां भइस दङ भइस होनानै माने नायथावथाव बिदि भिडिअ बानाय आरो ना। होमब्लानो गाबोननो जोङो माबा खालामनो हायो आरो ना, मन' जानो हायो आरो ना। बेलेगफोरा नाय 2-3 भिडिअआवनो मन' जायो आरो ना, बिदि आरो। ओरैनो जोंनि भिडिअखौ इउटुबा सेयार खालामना होखायो दे गुबुननो। नोंनि भिडिअआबो जुदि नों मोजां भिडिअ बानायदोंबा, जुदि नोंनि भिडिअआव माबाया जुदि जादोंब्ला, इउटुबाव अट'मेटिक सेयार खालामना होखायो आरो बिदि। जेनेबा जों बेलेगनि भिडिअखौ साब खालामालासिनो नुयो, नङा होमबा? बेबायदि खालामना होखायो दै। आंना बाबाय जाबाय चेनेल खुलिनाया, आगै आं दोनथ'बायबो जादोंमोन ना, बेखायनो जारला हाला आंना दा होनदों। आदसा बिदि जाहैबाय होनबा ने? माबा खालामगोन होनबालाय, मोनसे आइडिया होनो आङो। इउटुबाव एसे माने खस्थ'सिन आरो ना, ओमफ्राय साक्सेसआबो एसे खस्थ'सिन जायो। लाइक दान आदा होनदों जोंना संसार ब्र', थेंक इउ स' माच। माने नोङो इउटुबाव थाबैनो साक्सेस जानोबा मोनसे फरमुला दङ दे आंनाव। मा खालामनांगोन, इउटुबाव जुदि डाइरेक्टलि जोङो भिडिअ एलबि होनानै जुदि माबानानै जोङो भिडिअ बानायनानै जुदि साक्सेस जाथाराबा, माने मोजां भिडिअ बानायबा जायो दै। ओमफ्राय जुदि जों मोजां भिडिअ बानायनो हायाबा, एसे लाजिनाय थायोब्ला मा खालामनांगौ, फेसबुकआव मानसिया नामजादा जाग्रोनांगौ आरो ना। जुदि फेसबुकआव जुदि जोङो फेमास जाबाय, होमबा नोङो इउटुब खुलिनाय लोगो लोगो जालांखायो आरो ना।
गोबाव जाबाय होनदों आगै माबा लिरबाबोसो जायो दे नों अके जेबो नङा माबासो जायो आदसा माबा लिरबा माबा जायो अके आं बुजिखादों आब' बुजिनायालाय जेबो नङा दाबो जुदि नाजायोब्ला जायैनि खोथायानो फैया आरोना नाजायोब्ला जेब्ला जों मोनसे खामानिखौ गोसो होथाबनानै मावगोन ना अब्ला आरो बेहाय साक्सेसआ फैखायो आरोना जेबो नङा आब' जुदि नोङो गोसो दंथारोब्ला नाजाबानो जाबाय जों दङ सापर्ट होगोन आं नायगोन दे नोंनि भिडिअखौ आरो जुदि मोजां भिडिअ बानायबानो ओरैबायदि भिडिअ बानायनांगौ आरोना ओंखाम जादों र' आदानो अके दैमा फंबाय जाबानो जाबाय ओरैबायदि भिडिअ बानायनांगौ माने जों गावनि गोसो बायदि भिडिअ बानायना होमबा बिदियाव बारा माबा जाया आरोना माने पाब्लिकनि गोसो बायदि भिडिअ बानायनांगौ आरोना माने नायग्राफोरा माबायदि भिडिअखौ नायगोन माबायदि भिडिअखौ मोजां मोनगोन नायनो बैसोरनि पाब्लिकनि एसे लुबैनाय टाइपनि भिडिअ बानायोब्लाना थाब ग्र' जायो आरोना दा जों जोंनि गोसो बायदि भिडिअ बानायसिगोन दा जोंनि गोसो बायदि भिडिअ बानायनायाव माने पाब्लिकआबो खायसे नायनो मोजां मोना नालाय ओंखायनो पाब्लिकनि गोसो बायदि पाब्लिकआ माखौ नायनो मोजां मोनो मिनिनाय ना कमेडि ना माबायदि बिदिखौ एसे माबा खालामनानै बानायबा साक्सेस जायो आरोना आंथ' मबाइल मोजां नङैनि थाखायनो बानायनोनो हाला बोरैबा भगबाननि अननायाव रायजो राजानि अननायाव मन' खालामना लानो हाबाय आरोना बेल'सो आंना ओमफ्राय गैया थेंक इउ स' माच संसार ब्रादार थेंक इउ मा ओंख्रि जाखोलै संसार संसार दैमाया माबायदि बोहैयोमोनलाय दैमाया माबायदि बोहैयो होनदोंमोनलाय आं बावबायलै जोंना के बसुमतारी आब'आ मा होनखो आंना चेनेल खुलिनाया 1 year जाबाय आगै आं बाबायसो बाराबा दा होनना आदसा 1 year जादोंना 1 year जाबाबो जुदि खालामोब्ला हागोन आरो नाजानांगोन बिदि माबा मोनसे खामानि माव नोङो आब' गोदान चेनेलखौनो खुलि नङाब्ला नोङो फेसबुकआव साक्सेस जागोन आरोना बिदि ओरैनो नाबा टाइमा लस जायोलै आब' जेनेबा आं मोनसे खोथा बुंनो चेनेल खुलिबाय चेनेल खुलिनानै नोङो आदा आदि नोङो खामानि मावबाय नोङो आदा आदि खामानि मावनानै जुदि गेजेर ससेयाव गारोब्ला बुहुत लस जायो आरोना ओरैनो टाइम समफोरा लस जायो आरो जेनेबा ओमफ्राय ओंखायनो खेनसेयावनो नाजाखानांगौ आरो ओमफ्राय संसारा मा होनदों मिरामिससो आदा दिनै मोनजायानो आदसा दिनै बिस्थिबार ना आंबो मिरामिसलै फंबाय आंबो मिरामिससो दैया माबायदि बोहैयोमोनथाय आं बावबायलै संसार ओमफ्राय के बसुमतारी आब'आ होनदों बिदिनो जादों बा दा आगै दोनथ'बाय जानानो थ' होनदों बिदिनो जायो दोनथ'बाथाय आरो बिदि आंनाबो गेजेराव आङो मास मोननै दोनथ'दोंमोन भिडिअ सिडिअ होआलासिनो ओमफ्राय न'आव फैनानै ओरैबायदि भिडिअ बानायनानै बा माबा माबि बोरै एलबि होलाबाय थानानै बोरैबा खालामनानै मन' खालामनो हाबाय आरोना बेनोसै दै बोहैनाया माबायदि बोहैयो ओंखाम संलाबायनायखौ होलै आब' सानफ्रामबो ओंखाम संनाय थोरसि सुलाबायनायखौ होनाय एसे ओंखाम संनाय थोरसि सुनाय बिदिनो माबा माबि मावनायखौनो हो भिडिअखौ ओमफ्राय एसे खोथाफोरखौ रायलायनायखौ एसे मोजां पइन्टनि बुं आरोना जाय माने जेनेबा गोसोआव नांथावना सोरबा खोनासंथावना सोरबा खोनासंबाय थानो लुगैनाय बेबायदिबो बानायलाय गाबोननो साक्सेस जागोन नोङो सोलाबा एसे आगै आंहा सोलाबा मा मावोब्रा आब' माबाफोर जबफोर मावो नामा के बसुमतारी मा होनदों रायज्लायनोबो रोङा आंथारना मानो रायज्लायनो रोङा जानोब्रा रायज्लायनो बोरै जानो रायज्लायनो रोंनांगोन गोदै रायज्लायनाय सेंग्राफोरखौ जेनेबा फेसबुकफोराव एसे गोदै सेंग्राफोरखौ सोरखौ मायदि बुरखायो मानसिफोरा बिदि बुरखायनांगोनब्रा होमबासो साक्सेस जागोन बेमालि नङालै ने अनलाइनजोंबो जुदि बिदि ससियेल मिडियाजोंबो जुदि खामायनायाबो गोरलैबो नङा आरो बारा गोराबो नङा आरोना
नोंसोरना भिउ जायोलै आब' कबिता जों हौवाफोरनिया भिउ जाथारा हौवाफोरना जाबावासो नानिनोसो ओंखारखायो आंहा आगैनो मिनिबाबो आरोना ओंखाम संलाबायनायफोरखौनो होलाबायना माला थगारहरलाबायनाय मा जाद बानायनांगौलै आरो ओरैबायदि ना बिदि ससियेल मिडियाया जुदि बेफोरबायदि जोङो बोरैबा जुदि साक्सेस जाहैबाय दा ओरैबायदि साक्सेस जाबाय नों रावखौबो हमथानो हाया आरोना ओरैबायदि जायो आरोना बेलेगफोराव नाय जोङो हिन्दीनि हायोबाथ' हिन्दीनिसो बानायनांगौ हिन्दी इंलिसनि बानायनांगौ आरोना ओरैबायदि हिन्दी इंलिसनि इउटुबारफोर दङ गिदिर गिदिर मिलियन माने मासावनो मास कारखौनो निउ कार लायो मालाय दामि कार लानो हायो बेफोरबायदि जानो हानांगौ आरोना मिनिनोसो ओंखारो आं बुंनो रोङा ना आगैमोन आदसा जायाहाय आगै संसार नांदाव ना दे नाजादो आब' कबिता जों हौवाफोरा ना जाथारा भिउफोरानो जों हौवाफोरा भिउआ जाथारालै जानायालाय ओमफ्राय सिख्लाफोरना एसेबाबो जासाबो माने सिख्लाफोरखौ एसेबाबो नायसाबो माने मानसिफोरा मालाय दाना बिरादनो जरा भिडिअ बानायो माथो हौवा हिनजाव बिराद कमेडि माबा माबि बानायला बायथारोबाथाय ने न'खरनि भिडिअ जेनेबा कमेडि बिदिनो ओंखाम संनाय मानाय माबा माबि सोरबा मुसुगुर हाख्लाबना लानाय जाद भिडिअ बानाय माथो ने आंनाथ' जाथारा आब' 100आनो बाराखै मैया होनाया आंथ' भिडिअखौनो बानायनो हाला भिडिअखौनो होनो हाला मा जाखो मबाइलाबो मोजां नंला जाला आंना टारगेटआनो बेलेगसो जालांबाय मा जाबावगोनथाय हाय आगै माबोरै जागोन दा नों जानायानोथ'लै बोरै जाबावगोनथाय बेलेगफोरना नायो माथो ने हायना मुलिसो लायनाब्रा बेलेगफोरालाय माथो बिराद जालाबायो बेलेगफोरनियालाय ने मैदेर मुनि लानांसिगोन खोमालै जोंबो आं बारा गोसो गैया जाबाय होनना बुंदों बेबायदि गोसो गैया जायोबानोथ' जायालै मिथिबायना माने नाजानांगौ जेननोङानो भिउआनो फैया जाथों बानायलाबाय थालाय माने ओरैबायदि भिडिअ बानायनांगौ दे आं मोनसे खोथा बुंनो दा आङो जेसेबांखिनि मोनसे कमेन्ट फरायगासिनो आंबो एलबिबो होआ भिडिअबो होआहाय मारै जागोनथाय थांनो हानोहाय आंहा ना आगैमोन होनना बुंदों आं मोनसे खोथा बुंनो जों जेनेबा भिडिअ बानायना जोंनि भिडिअ बानायनायनि सिस्टेमानो अके संसार जोंना जाया जोङो ओरैबायदि भिडिअ बानायनांगौ माने गोसो होथारनानै आरोना जोङो माने हमना ला जोङो अबेबा हाबाफोराव थांबाय जों अबेबा जायगायाव बेरायनो थांबाय जों बेरायनो थांनाय भिडिअखौ बानायसिगोन जोङो सा साज्रां बानायो आरोना गोसो होथाबनानै बानायनांगौ आरोना बिदिबासो जायो ओमफ्राय सोरबा मानसि रायजो राजाफोर थाबानो जों भिडिअ बानायनो लाजिलायो ओमफ्राय रायजो राजानि सिगाङाव जों भिडिअखौनो केमेराखौनो खेबनो लाजिलायो बेबायदि लाजिलायनायावनो जोंना जाया आरोना बिसोरनि सिगाङावनो खेबनानै भिडिअ बानायनांगौ आरोना बुंनाया भइसफोरा बिदियावनो बुंनांगौ आरोना होमबासो जालाङो आरोना बिदि दा जोङो लाजियोबा बिदि लाजिबानो जाया आरोना लासै बुंसिगोन बेफोरनो जाला आरोना सोरनिबा हाबायाव थांबाय हाबायाव थांनायाव ओरै हौवा गोदान हिनजाव गोदानखौ ओरै खेबबाय ओमफ्राय गाव फंनैसो बुंबाय ओमफ्राय गैलाबो बेबायदिबाथाय जाला आरोना एकदमबारे थांनानै पाब्लिकनाव ओरै सोंहैबावनो हानाय जानांगौ आरोना निउस बायदि होमबासो साक्सेस जायो मिथिबाय लाजिबानो जाया आरोना आंहानोबो बिनो लाजियो आंनाबो आगै होनदों आरोना बिनोखा आंनाथ' नों बिदि लाजिनायावनो साक्सेस जाया जों मिथिबाय नाथाय लाजिनायखौबो नांगौ बा मालाबा खामानि होयो ओमफ्राय बिदि लाजिनायावनो जोंना साक्सेस जाया आरोना दा जोङो खोथाजों खोथा जोङो दुर्गा फुजायाव बेरायनो थाङो सापस जोङो दुर्गा फुजायाव बेरायनो थांबाय ओमफ्राय बेरायनो थांनानै जोङो ओरैनो
गावनि खेबनानै लाना फैनानै न'आव फैनानै भइस होफैबाय सोरजोंबा रावजोंबो कमेडिबो खालामनाय जायाखै सोरहाबा रावजोंबो कमेडि खालामला माला माबायला रायलायला बिदियाव थाङा आरोना इदि आरोना भिडिअ लाफुबाय थानायावनो सोरबा सोंबा गिला गैलाबो आंना लाजिनानै इदि लाजियालासिनो मा खबर माब्रै बोरै इदि सोंनो हायोबाथाय मोजांसिन जायो आरो आं रोंलालै लाजिनायसो मोनबाय आं भिडिअ होनोनो होनदों आरोना सिस्टार नामा आगै बियो सिस्टार आंनि सिस्टार नङा दै माबानिसो मा होनना बुंगोन बे आं थानाय न'नि सिस्टार आरो माबानि न'नि मालिक आरो मालिकनि फिसाजो आरो बे आं न'आव थानायनि आं न'आव गैयाना बे आं भुटानावसो दङ बहा थायो नोंलाय आं भुटानावसो थायो आब' भुटानावसो थायो आङो मा खालायो आगै आङो माबा रेस्टुरेन्टाव मावो आरोना आङो बिदिनो संनाय खावनाय बेफोराव मावो आरोना मा संनांगौ होनबा बिदिनो चावमिन मम' फ्राइड राइस पक'रा बायदिसिना बेफोरबायदि संनाय मावो आरोना गार्लफ्रेन्डजों भाइरेल जानोसै र' आंबो अब्लासो प्रमसन जासिगोन गार्लफ्रेन्डजोंनो भाइरेल जादो नोंबो बिदि भाइरेल जाबासो प्रमसन जामारो अ नंगौ नामा दे मोजांहाय दारां मालिकबा आब' दखान होदो माबायाव बाक्सायाव देन्जार थाहैसै आङो संग्रा खावग्रा नोंसिनाव थांबा जाना फैगोन र' आगै बेरायनो थांबा माने आब' आं ओरैजायसो थायो उदालगुरि साइडजोंसो थायो आङो ओरैजाय नोंसिनिखैजों थाया आरोना नै ओरै साइडजोंसो थायो आयौ नांबाय आं बे संसार माबा नोंना एस बि गार्लफ्रेन्डजोंनो भाइरेल जादों नोङो संसार होमबासो गाबोन समफोर होमबासो नामजादा जासिगोन होआलै बे दाना देन्जार जारलाखालै जारलाहाय आगैमोन संसार जादां संसारा हायोमोन माथो संसार नोङो एकदमबारे बारजाब मोसानो हायोमोनथ' संसार नोङो एकदम दख'ना गानलाबायनानै बारजाब मोसालाय गाबोनो नोंखौ बे जोंनि बड'लेण्ड एरियायाव सोर सिनायनाय नङालै गासिबो सिनायगोन माथो अब्लालाय भिउसबो जायानो ओंखायनोथ' संसार दख'ना गाननानै बारजाब मोसालाय गाबोननो दानो भाइरेल जागोन गाबोननो सोर है आं दख'ना गानना मोसाग्राखौ सैयालै आं बिदिखौ माबानिब्रा बेयो साम'निया बैसागो मोसानाया माबोरैमोनलाय बेबायदि हाबाब आं मिनिनोसो ओंखारबाय दै आगैमोन नोंसोरनि डाइलगखौ होनदों बिनोसै लुबैयो आं हौवाफ्रा दख'ना गानना भिडिअ होमबा एसेबो सैया दालाय बारजाब मोसाया होमबा साम'आ दख'ना गाननानै जारलासो आरो बर' सानैसो दंना सोर मा होननानै दख'ना गाननानै मोसालाबायो बोरैबा नोंसोरो जारलासो जागोनलै बिदिबा
गाबोन नामजादा जागोन आरोना बिदिबा संसार फंबाय। संसारालाय मा बुंबावनो आङो, संसाराथ' बुहुद जायगा गिदिंबायगासिनोलै दामानि क'क्राझार थांलाय, अबावबा चिरां थांलाय, बिदि क'क्राझार चिरां थांनायावनो भिडिअ बानायब्रा एकदम दमै नोङो जायनि न'खराव दङ बिसिनि न'आवनो थानानै ओरै जिरायनानै आं मा खालामदों उमुख मा जादों मा लोंदों नै आं उमुख जादों उमुखनाव फैदों नै आं बे गामियाव गिदिंदों होननानै डाइरेक्ट बानायलाय मानो जागोन मानो जाया बियो संसार। र' इउनिभारसिटियाव थिगसे मोसाग्रा जानोसै आगै मनिसाजों होनदों। आदसा मनिसाजोंसोबाव, दे मोसा थिगसे मोसा। आं भिडिअ बानायाखै इउनिभारसिटि थांनायखौसो थांगोनबो। आदसा दे संसार इउनिभारसिटियावनो एकदमबारे सिख्लाफोरजों बारजाब भिडिअ बानाय। हेलौ सिस्टार कैसे हो बोल रहा है आपको? मैं भूटान हूँ। भुटाननिलै इसोरो बारा रायज्लायनो रोङा बर' भाषाखौ। Lobsa min chobu muyala oi levale. Ngingile toye ble dai chikazum. भैया कैसे हो आप? La Prasan लिव इंडिया ना? Leave video. Leave. Then just leave. ओमफ्राय हिन्दी हायो ना होनदों, एसे हायो इसोरो बारा रोङा आरोना। Sweet. वाव सो स्वीट बोल रहा है। Kengelai singgila mana nanggo hai singgila. Mentibai ayo na mentibai ayo भैया mentibai. कैसे हो? संसार दैमारि माथो रायज्लायाखै ओंलो बारा रोङालै होमबाबो। आदा आंनि भिडिअआव बिसोरनि भुटान्स गर्ल्स मोसानायखौ देखायना होलाय। Bhutan girls अच्छा है कि नहीं कमेंट नों मोसानायखौ सो क्यूट बोल रहा है। हाँ Sweet voice. क्यूट बोल रहा है। वाओ सो स्वीट अच्छा। जिंगां जागबी कहाँ देखबी बोल रहा वही है। जिंगां जागबी कहाँ देखबी? मानो संसारा आदा आंनि भिडिअआव बिखिनि बिसोरनि भुटान्स गर्ल्स मोसानायखौ देखायना। आदसा नोंनि भिडिअ दं नामा? So cute lo. so wise sweet wise नाङालै बिसोरनि भुटान्सफोरा बर' मिउजिक मोसानाय दं। आदसा मोसानाय दं आरोना। ये बोल रहा है कि भूटान्सफोरा बर' म्यूजिक। अच्छा ये बोल रहा है कि इसका वीडियो में भूटान का लड़की लोग बोडो म्यूजिक से डांस करने वाला वीडियो है। आंनि भिडिअआव आदसा नोंनि भिडिअ आरोना। दे जागोन दे जागोन दे। okay मबाइल दंबा देखायना होलाय नायथिंदों। देखायगोन र' देखायगोन। बिराद बेस्थ' थायोलै बिसोरो मानसिफोरा। मा नाम होनदों बिब' बिनानाव नामा आगै बिसोर बिब' बिनानाव नङालै बिसोरो बेलेगसो। बे सासेया मा होनो गेदेरसिना हाबा जानायसो यै ओमफ्राय बे सासे उन्दैसिना बे हाबा जायाखै। हाबा जानाय हौवाया बेहायनो मावो आरोना, बेनो थायो। दानो नायहो होनदों आरोना। दा नायहोगोन दे आङो अन। अके थेंक इउ स' माच अन थानायनि थाखाय। ओमफ्राय संसार नालाय माबोरै जाखो माबायाव एडमिसना जाबाय नामा? संसार एडमिसना जाबाय नामा नोंना?
आंसो इउनिभारसिटियाव फरायनो गोसोमोनलै माथो फरायनो मोनासै देनां गथ' गथायखौसो फोरोंसैलां आङो संसार के भिउ जादों भुटानफोरा बर' मिउजिक मोसानाय भिडिअ'आ आंना आदसा अके के बसुमतारा आंहा सिख्लासो सानदोंमोन सिख्ला नङा आब' हाबा जानायसो सिट मोनसिगोन आदा सिट मोनसिगोन होनदों अके सिट मोनसिगोन आरोना मोजां खौरां होनबालाय ओमफ्राय एबार गोसो होनानै फरायदो संसार खुंबाय जाहाथे माबा मोनसे साक्सेस जायो आरोना लाइफआव नाजाथारनांगोन नाजायाबा जाफुङालै सिट मोनबाथ' आरो जाबाय ओमफ्राय न'आवलाय माला थांगोन जेब्ला खामानिया जोबगोन अब्लासो थांगोन नामा संसारालाय बहानिब्रा मोजां मोननायालाय संसार प्रफेसर मा होनदों प्रफेसर जानोसै आदसा प्रफेसर जानोसै आरोना दे फंबाय मोजां नाजाबानो जाबाय आगैमोन आं थांनोसै दै बाय लाबायनो अके आब' दे अके थेंक इउ स' माच जोंना के बसुमतारी अफिसियेल आब' आंनि LB आव फैनानै आंखौ सापर्ट होफैनायनि थाखाय आंजों रायज्लायफैनायनि थाखाय थेंक इउ स' माच आब' अके बाय उनाव लोगो मोनफिनगोन दे आब' ओमफ्राय एडमिसन जाबासो थांगोन आदा अके आब' बायनांगौ संसाराबो थिगानो संसारा बड'लेण्ड इउनिभारसिटियाव थांबा सिख्लाफोरजों बारजाब रिल्स बानायसिगोन खोमालै ने संसार ओरैनो दानि माबाजों भिडिअ बानायगोन मनिसाजों होननाय मडेलावथ' दाहाय आदा के मोनानाव थांसै होनबा दे बेबायदि के मोनानाव थांनायावनोथ' भिडिअ बानायनांगौब्रा एकदम नै लोगोफोर आङो दायो आदा के मोननि न'आव दङ नै आदा के आंजों दङ ओमफ्राय माबोरै खबर आदा के बोरै माबोरै बेफोरबायदि सोंनांगौब्रा आदसा नै दायो जों के मोननि न'आव साहा लोंदों आरो के मोनाव आं फैबाय दिनै बेरायनो फैदों जायगायानो उमुक जायगा ओरैबायदियाव दङ ओरैबायदि दङ बिदि डाइरेक्टलि नों अपेनलि भिडिअ बानायनांगौब्रा होमबासो नायगोन मानसिफोरा लाजियो आद्रा बानाय भिडिअखौ जि साइज सिख्ला लोगो मोनदों दाखालै थांनायाव बा आदसा नोङो सिख्ला साइजजों थांदों ना फरायनो थाखाय थांदोंब्रा संसार हमनो हालाय लांलालै आङो दैयाबो माबायदि बोहैयोमोनथाय बे भैरबकुन्दनि दैया सोलाबथाराखै माइ गायगासिनो होनदों माइ गायनायालाय दाबो जोबा नामाब्रा माथो 15 आगष्ट फैलाय लांसिगोन दाबो जोबा माइ गायनाया तेजपुरावसो थांनांगौमोनलै संसार तेजपुराव थाङिया गोबाव जाबायना बिरादनो जेबोआनो जायाखै बेसाना आदानो आरोना जेबोआनो जायाखै आरोना थाब गायनांगौबा आराम आरो बिदिनो खायसे आरो अखाखौ नेनानै गायोना होमबा दैनिबो खोथा थायो नालाय दै गैयामोन होनदों बे दैनि थाखायनो बहुद प्रब्लेमलै मा बुंनो बिराद मानसिया दैनि थाखाय माइ गायनायासोथ' एबार माइनि दामा बारायगोनब्रा माइनि दामा बारायगोन एबार हाया मोजांथारनो माइ जायोनो बिसोरनियानो हायाथ' मोजां जाखायो मथथे दै थाबानो मोजां जायोलै दै थानांगौ आरोना दैफोर थाबानो गदाय गायबाबो जायोनो माने जाखायो माइनो गदाय आरो खायसे माइया गदाय माइ गायग्रा दङ खायसे थाब गायग्रा दङ ओमफ्राय
जिखुनु आसलते गदायबाबो गिबिबाबो दैल'सो मोजां मोननांगौलै दै थानांगौ ओमफ्राय दुब्लि बारिया हासार जानाय दुब्लि थानांगौ आरो ना एसे होमबानो माइ जायो टेनसन गैया माइआलाय आरो ना बे सिथर जादोंलै आंहा दैखौ ट्राय ना मा होनोमोनलाय बोरै बोहोयो होनोमोनलाय दैखौ आं बावबायलै दै बोहैनायखौ मैया आलि खोदोंमोन आदा केकेआ आदसा मैया आलि खोदोंमोन नोंलाय खोआसै होमबा नोंबो खोना होनांगौब्रा नोंबो खोना होनांगौ दारिखौ माबायदि नुदोंब्रा नोंसोरलाय आंनि दारिखौ माबायदि नुदों खोन्थाहरनाय खानायानो आंना साइस जायालै आं थाङाखैबा दिनैसो थांफैगोनदां होनदों आदसा दिनै आरो ने खानाया सिनदो नों खानाय सिननो माने बे खानाय सिनग्रायानो गैया आं नुवाखैनो जोंनियावसो थांथारनांगौ खानाय सिननो जारलासो नै गावदां अखाफोर बायदि नोंनि महरा सालाना लानायजों लावजें आसि नोंनि खानाय गोलावबा समायालै नोंखौ आदा खानाय खान्दाबाबो समायालै खानाय गोलावबाबो समाया नै माबोरै जाखोथाय जायला जुयला माबोरै लाबावनोथाय खानायखौनो हमनो हाला आङो ओमफ्राय गोसो बायदि नेट फ्रि मोनो आदा वाइफाइ दङना वाइफाइ एकदमबारे गोसो बायदि बिएल' नाङो ओंखाम संग्रायाव नांनो नागिरा ओमफ्राय 5 नाइट मोनो 5G 5G ब्रा जोंनि माबानि बावसोना जोंनि इण्डियानिसोना बेयो वाइफाइआ एयारटेल आरोना गोसो बायदि आंनिखौबो बुंदों दाना नोंनिखौबो बुंदों माने माखौब्रा आं बुजियासै दाना बे माबाया H3 H2 बिदि मानो ओंखारोब्रा दाना H3 मानो बिदि ओंखारोथाय बिनि ओंथिया मालै टप फानिया आंनिखौबो बुंदों 5G नेट नांदों आदसा 5G नांदों आरोना नोंनाबो बिसोरो माबा नायनायखौ खोनादों नामाब्रा दावरावनो बिदि दावराव खोनादोंबा प्रब्लेम जागोन माथो ने दावराव बोरैबा कपिराइटसो फैनानै आंहा जारला जागोन बिदिबा खोनादों आदसा दावराव खोनादों ना गोदोना फोलाव लांगोनानि मोखाङाव सोरखौ नेयो सोर असेया गेलेयो रावबो गैला लिंगारब्रा लिंदों हरहाबदों आं बुजियासै मा लिरो बारा बुजिलायलाङालै आङो बर' भाषाखौबो नोंनि आंनि खोथा लिंहरब्रा होनदों सोरखौ लिंहरनोब्रा सोरखौ लिंहरबावनो गोसोनि खोथाखौ नोंखौनो
सोरखौबा नों माबोरै लेंहरबावनोब्रा सोर फैगोन लेंहरबालाय फैगोन ना आं बारा लेंहरले गैयालै आं माने ओइ एसे माबाफोरा डलारफोरा बारायलाबायनायनि थाखायसो होसाबलाबायदोंलां एलबिखौनो 1 घन्टा जाबाय होनायालाय 1 घन्टा जाबाय आरोना एलबि फेसबुकआवबो होलाबायनांसिगोनलै माबा माबि फैनायनि माथो टुल्सफोरानो अनजाया वाट्सएपआव शेयार खालामना हो होनदों आरोना वाट्सएपआव शेयार खालामला होनो शेयार खालामबावनो बिराद दोनखासिगोन आङो गोदाव सोराव ना नै भैरबकुन्द'आ एखेनो ओइ नै एखे आरोना एखे जायो भैरबकुन्द'आ एखे जायो अरुणाचला एखे जायो ओमफ्राय होलांथां दलं गैया होमबा भुटाननि नै ओरै जायो होलांथां दलङा ओरै माने बिदैया ओरै जानानै थाङो मोनसे दै आंना बारायगासिनो दं फेसबुकआव मायो बारायदों आंनाबो बारायोब्रा बारायनायालाय बे खालि माबायाथ' मनेटाइजनि बे टुल्सआल'सो फैयाखैना कन्टेन्ट मनेटाइज टुलासो फैयाखै इल'सो फैयाखैना स्टारफोरालाय फैबाय बिसो फैयाखै डलारा गैया आंना डलाराबो बाराया माबाया फेसबुक इउटुबावलाय बारायोब्रा डलारालाय खानाय रुमबां समायना मेहर बास्राङा अखाफोर गावदों महरा नोंनिथिं रायलायहरो आंना फैबाय मालाबानो नोंना माबाया फैबाय फेसबुकआव कन्टेन्ट मनेटाइजआ फैबाय ओमफ्राय साबसक्रिपसन ना मा होनना बुङोलै साबसक्रिपसनाबो फैबाय नामा नोंना होमबालाय बेफोरबायदि फैबायथ' टेनसन गैला होमबालाय भिडिअ होबाय थादो नों खैदि मिनिहरो औ फैजोब्बाय गासिबो अके मोजाङानो होमबालाय नोंना फैजोब्बायबाथ' थिगानो दङ मोजाङानो फैजोब्बायबालाय ओमफ्राय दालाय मा खालामबाय दङ मा ओंख्रि जादोंमोन होनदों ओंख्रिया दोननोसै नामाब्रा फंबाय दोननोसै नामाथाय माथो रावबो गैलालाय दोननोसैदां मा होनना औ फैजोब्बाय मोजाङानो जादोंलै नोंना फैजोब्बायबा गासिबो फैजोब्बायबाथ' मोजांनि खोथा दालि पटल फ्रायसोमोन नों गोथाव लाभ रिएक्ट लाइक थुना होलाय आदा फेसबुकआव चेलेन्ज दंमोन नोंनि मोनसे आइडि जोंबो होदों मा बुस्थु लाभ रिएक्ट लाइक थुना हो लाइकखौलाय थुना होखायो माथो आंलाय लिंक हरगोन र' आं मोनहां जोंना दं आदसा मोननै आरोना मोनहां जाना दङ अके दोननोसैदांलै ने नङालै आंनि कमेन्टआवसो होनदों आदसा नोंनि कमेन्टआवसो अके मानसिफोरा एन्जार फेसबुकफोराव फिदिंलाबाय थायोलै बेफोरबायदि होननानै आसलथे नै फैसा खामायनो थाखाय सबसे इजिसिनबाथाय नों बेलेगफोरखौ नाय नोङो कमेडि बानायग्राफोरबो दङ हमना ला खोथा नोङो पाकिस्तानफोरनिखौ नाय नोङो अबेबानिखौ नाय नों कमेडि बानायग्राखौ ओरैबायदि मोजां कमेडि बानायो इसोरनिखौ नायथावनो ओरैबायदि इसोरना भिउसबो जायो बारायोबो ओमफ्राय इसोरो मालाबाबो बेबायदि माबा लाइक माबा माबि बिदि माबा खालामलाया
जोंनासो आंनियाव कमेन्ट गारनानै बे लाइक हो नोङो साब फल' मोनगोन मागोन होनना बुङो। दा बिदि खालामलायनो दरखारानो गैया। जों गावनो खुद जोंनि भिडिअ जुदि मोजांब्ला अट'मेटिक शेयार जाखायो। जिखुनु जों फेसबुकनियानो जा इउटुबनियानो जा अट'मेटिक शेयार खालामखायो जों माबायानो आरोना फेसबुक टिमानो फेसबुक टिम नङाबा इउटुब टिमानो अट'मेटिक जोंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला शेयार खालामना होखायो आरोना इयाय बेबायदि आरोना रावबो गैला मानसि होनदों ओमफ्राय जोंना आब' फैदों जासिला आब' होदों लाइक दान अन दं आगैनो अके थेंक इउ स' माच बिनि ओंथियानो जाबाय लाइक शेयार जायैनि थाखाय बिदि बुंब्रा गावनि फायदानि थाखायल'सो बेफोर बुङो मिथिबाय गावनि फायदा आंनि कमेन्टआव थांनानै लाइक खालाम माबा खालाम होनना बुङो बे नोंनि फायदा जागोन जा मिथिया नाथाय जाय बुंग्रा बिनि फायदा जागोन आरोना बेबायदि दा बेफोरो फेक बेफोरो नंखाय जुदि जोङो लाइभ साक्सेस जानोब्ला जुदि जोङो सासे इउटुबार जानो गोसोब्ला जों सासे फेसबुकाव भिडिअ बानायनो गोसोब्ला जों मोजां भिडिअ बानायनांगोन आरोना जाय भिडिअखौ पाब्लिकआ नायनानै मोजां मोनगोन जाय भिडिअखौ पाब्लिकआ गनायथाव बेबायदि भिडिअ बानायबानो अट'मेटिक शेयार जागोन रावनिबो जेबो गोनांथि नाङा दैमा अन थेंक इउ स' माच रावनिबो गोनांथि नाङा आरोना जेनेखानिफ्रा मोजां दं बर'नि बिसोरो कमेडि खालामनाय गितिमोन दालाय कमेडि खालामा होमबा 11 लाख मोनदों होनलायलायनाया बिसोरनि कमेडिया मोजां बयबो नायो मालाय फैसाबो खामायगासिनो मालाबाबो लाइक कमेन्टनि खोथा बुङा बेबायदि आरोना आरो बेलेग दङ बुहुत मानसि दङ फेसबुकआवबो भिडिअ बानायो मालाबाबो आंनियाव उमुक खालाम होनना बुङा आरोना मानो होनबा अट'मेटिक पाब्लिकआ नायखायो नालाय बेबायदि लाइक आदा थेंक इउ स' माच अके थेंक इउ लाइक होनायनि थाखाय बेफोरबायदि आरोना गावनि फायदानि थाखायल'सोलै जुगानो ओरैबायदि जुग जाबाय गावनिखौल'सो नायो दानि जुगाव आरोना मालायनिखौ मालाबाबो नायला सोलायबाय गोबां रोखोमनि सोलायबाय दोननोसैदांलै बारा रावबो गैला माथो आंबो बादबबाय माथो 1 घन्टा जाबायना अन दं अके जोंना जासिला आब' नार्जारि अन थेंक इउ स' माच अन थानायनि थाखाय आरो राइट आगै नाम दं अके बिदिनो जों मोजां गोसो होनानै भिडिअ बानायब्ला माने जाय भिडिअखौ पाब्लिकआ नायनानै मोजां मोनगोन जों बेबायदि भिडिअ बानायबा अट'मेटिक हारसिंनो जाखायो रावखौबो नाङा इहाय अट'मेटिक हारसिंनो जालाङो जेनेबा जोङो वाट्सएपआव नाय आदा भिडिअ लिंक हरनो अके दालाय जोङो बर' फिल्म बानायो ओमफ्राय बर'नि सर्ट कमेडि बानायो बिसोरखौ नाय नोङो बिसोरो अट'मेटिक जालांखायो आरोना रावबोखौबो आंनि भिडिअखौ नायबो होनना बुङा नाय होनना बुंगोन बुंनाया थेवबो ओरैबायदि माने शेयार जालांखायो माबा जालांखायो मानसिफ्रा इन्टारेस्ट मोनबानो खालामलांखायो आरो बिदि बुंबाय थानो गोनांथि गैलायलाय आरोना बिदि बेखायनो जि बानायो एकदमबारे गोसो होना बानायखानांगौ आरो जि बानायो आरो मोनसे खोथायानो जाबाय मा जोंनि भिडिअ बानायनायनि सिस्टेमफोरा मोनसेबो रावनावबो मोजां जाया जायफोर फिसा इउटुबारफोर दङ लाजियोना बिदियाव साक्सेस जाया आरो दा आंखौनो होनना बुंबाय जोङो मोजाङै भिडिअ बानायनो हाया आरोना लाजियो मायो उमुक बेफोरबायदिबा साक्सेस जाया आरोना एकदमबारे बानायनांगोन आरो मोजां सासे इउटुबार जानोब्ला मोजां कन्टेन्ट लाबोनांगोन दा मानसिफ्रा आलबाल मालायनि कन्टेन्ट लाबोयो बेफोराव माबा जाया आरोना बिदि आङो मोनसे खोथा बुंनो सानो आरोना जोंनि बर'आव जुदि प्रफेसनेलि इउटुबार होनना बुङोब्ला सासेल' मानसि नुदों आरोना आङो बेनो जाहैबाय माबा आरोना आलफ्रेडआल'सो प्रफेसनेलि भिडिअ लाबोयो आरोना बिनि अनगायै बेलेग इउटुबारफोरा मालाबाबो प्रफेसनेलि जानो हाया आरोना मानो होनना बुंबा उमुक सुमुक सोरनिबा भाइरेल माबा माबि होयो भिउसनि थाखाय बिदिया माने प्रफेसनेलि जानानै थाया आरो दै जों इउटुबनि गाइडलाइन मथे माबा माबि नेमखान्थिफोरखौ नायोब्ला बेबायदि आरोना ओंखायनो जों आदा आलफ्रेडनि भिडिअखौ नाय नोंसोरो माने ब्लग नालाय ब्लगल' भिडिअ लाबोखायो आरोना इयो बेलेग एक्सट्रा मालाबाबो भिडिअ लाबोआ इयो बेलेग भिडिअ मालाबाबो होआ आरोना दा बेबायदि जानांगौ आरोना प्रफेसनेल लाखिनांगौ आरोना जिखुनु खामानिखौनो मावनाय दांनाय जानाय लोंनाय मोसानाय गासैखौबो खामानि मावनाय भिडिअ बानायनाय प्रफेसनेलि बि बयस आरो आलफ्रेड बेस बि बयसआबो आलबाल मालायनि भाइरेलखौ लाबोआ आरोना बेबो
दा बेबायदि जानांगौ आरो ना इउटुबारा जाबाथाय मालायनिखौ लाबोयो आरो ना होमबाथाय इउटुबनिफ्रायबो नोंखौ इउटुबाबो मिथियो आरो ना आदसा बे मानसिया प्रफेसनेलिलै इउटुबार होननानै दा जोंनाथ' आयु बिदि आरो ना मालायनि सोरबा माबा मोसानायखौबो होलायलाङो माबा ब्लगखौबो होयो जि केटेगरि जों चइस खालामनायावनो माबा आरोना बिदि केटेगरि चुज खालामखानायालायानो बिदि जायो होमबा फाग्लासो ने जों केटेगरि चइस खालामसिगोन ब्लगार होननानै चइस खालामनायखौनो डान्स मोसानायखौबो होसिगोन सोरबा अल संबो होसिगोन नङा होमबा आंबोथ' होदोंमोन मोनसे समाव जेनेबा बिदि आरो आं डाइरेक्ट बुंखायो मालाबा अल सं दा होखा आरोना ओरैबायदि प्रब्लेमाव गोलैगोन कभिरा फैना होजाबाय थागोन उनाव बोरैबा पात्ता मोनस्लाबनाय नङा नायनो रोङाबाथ' आरो मालाबानो मा जागोन आं सोरनिखौ नुबाय आङो लोगो हमगोन र' आलफ्रेडखौ एबार होनदों बिसोरो आरोना प्रफेसनेलि भिडिअ बानायग्राफोरा आरोना बेलेग रावबो गैया एकदम जानला मानला भिडिअ बानायो फैसानि थाखाय आरोना फैसानि थाखाय माने जेनेबा प्रफेसनेलि जानानै थाया आरोना जेनेबा माबाया आरो जेनेबा चेनेलफोरा जेनेबा ओंथि गैयि जायो आरोना जेनेबा नों मोनसेल' जेनेबा जों चाइनाफोरनिखौ नाय नोङो चाइनाफोरनिखौ नाय जिखुनु आउट कान्ट्रिनिखौ नाय जोंनि इण्डियाननिखौबो नाय नोङो खालि सोरबा कुकनि भिडिअ बानायबा खालि जानाय खावनायल' बानायगोन बेलेग जेबो ब्लगबो होआ आरो खायसे ब्लगा एकदम ब्लगल' राइडारफोरनियाबो जेनेबा नोङो बेरायनायल' एकदमबारे बेरायनायल' होगोन बेलेग जेबो भिडिअ होआ आरोना बेबायदि प्रफेसनेल दोननो आरोना जायफोरा माने मिथियो मोजाङै बुजियो इसोर इदि खालामखाना लायो आरोना सोर दं लासै कानेक्ट खालामना लोगो हमजोबगोन आं क'क्राझाराव होनदों आरोना आंबो र' मबाइल मोजां लाबाथाय एकदमबारे ब्लगार प्रफेसनेल भिडिअ बानायसै आंबो आरो जोंनाथ' फेसबुकआ जोंना माने आंनिखौथ' बादो आंथ' बारा बेफोराव इन्टारेस्टिं गैखाया गैनायालाय होसाबो जोंनियाव आरोना बर'फोरनि गेजेराव ओरैबायदि जानला मानला भिडिअ होलाबायो जेनेबा प्रब्लेमथ' जेबो ओमफ्राय होमबाबो जोंना माने प्रफेसनेलि जानानै थाया आरोना खालमासि आइफन लानोसै आं बिदि जानानै प्रफेसनेल जानानै थाया आरोना नों नाय बेलेगफोरनि भिडिअखौ नाय चाइनानिखौनो नाय जिखुनु आमेरिका जिखुनु फरेनार जोंनि इण्डियाननि जोंनि माबानि अनगायै आरोना जेनेबा बिदि हिन्दी इउटुबारफोरनिखौबो नाय जि कमेडि बाथाय खालि कमेडिल' भिडिअ होयो बिसोरो बेलेग जेबो होदेरा आरोना जोंना फाग्लासो अबावबा बैसागु मोसानाय होगोन अबावबा ओंखाम जानायबो होगोन अबावबा बेरायनायबो होगोन अबावबा सोरबा भाइरेल जानायनिखौबो होगोन बिदि मोनथाम मोनब्रै होला जोबथारो आरोना बिदिबा प्रफेसनेलि जानानै थाया आरोना इउटुबानो जा जिखुनु ससियेल मिडियानो जा आरोना आनलेस ओंथि गैयि जायखौनो मोनो बेखौनो होनाय बिदिसो जाहैबाय आरोना ने हागोन ना हायाबा जिखुनु लागोन दारा हायो मानो हाया नाजाबानो हायो जेबो नङा सोर दं दे कमेन्ट खालामदो खेनसे कमेन्ट खालामना होदो दे दोननोसै आरोना कौन है प्लीज कमेंट कीजिए अभी मैं एलबी बंद करने वाला हूँ गाइस गैला रावबो गैला ने रावबो गैला आरोना रैमालि बसुमतारिया बायदों आरोना डाइरेक्ट रैमालिया बायसो फैबाय माथो दिनैलाय दिङा ना मा एलबि होबाय नामाब्रा दोनदो नावदार दोननोसै एसे डाइलग मारिबायलां आं सोरबा मानसिफोरा नायनानैसो खोनासंबाय थादोंसै आरोना उमुगा माथो डेन्जार बुंबायलै होननानै अन दंमोनदां अके दे थेंक इउ स' माच जाय बिथांमोना आंनि लाइभआव आंखौ सापर्ट होबाय आरो जोबजासे थाबाय खोनासंबाय आंनि बुंनायखौ लाइक होबाय कमेन्ट होबाय बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर होबाय थायो दे दिङाया दोनदो आरो अके
थेंक इउ स' माच आरोना बयनिसिमबो दे बाय आगै आं दसे उन्दुनोसै नो अके बारा उन्दुनाङा सानाव उन्दुबाथाय जोंना मेजेम बारायो मानसिना आब' मेजेम बारायबा मानसिया मथि जायो आरोना बांसिन जाय मानसिया सानाव बांसिन उन्दुयो बे मानसिया मथि जायो आरोना मेजेम बारायो आरोना आरो खारनोबो हाया आर्मि साख्रि आं जेब्ला आं आर्मियाव रानिं खालामदोंमोन ना अब्ला उन्दुनो होआमोन सानाव उन्दुबाथाय माने देहाया खैफोदाव गोग्लैयोनो आरोना माने खैफोदाव गोग्लैयो माने मा होनना बुंगोनथाय माने जोंनि देहानि लिभारा जेब्ला लिभारनि किडनिजों थै बोहैलाङोना होमबा बे मोनानि समाव बेस्ट खामानि मावो आरोना ओमफ्राय बोरायबाय माथो बाजै लादो गैयालै रावबो नायस'ना बोरायनायाथ' बोरायबाय नै दारियानो मोनलाजोब्बाय ओमफ्राय रावबो नायस'ना माथो मा जागोनथाय रावबोखौनो नायसनला बोरायलायलांबाय मालाय जोंनिफ्राय उन्दैयानो हाबा जाबाय दिनै मा बारलै दिनै बिस्थिबार ना गाबोन सुक्रुबार गाबोनबो गामि खाथियाव सासे फंबाय जानायनि हाबा दङ जोङो गोदो बैनाय होनना बुंनानैसो एदावोमोन जोङो गोदो जेब्ला क्लास 8आव फरायोब्ला 8-9आव फरायोब्ला जों बैनाय एदावोमोन उन्दैयैनो दा बिसो हाबा जाबावसिगोन होमबा सानना नायलाय जोंनासो मोनाखै दाबो मा जाबावगोन आंथ' गरमाव आं एथ' गरमाव हाबा गरमबालाय मा जानो हाबायानोखा ओमफ्राय मा होनदों नोंबो लादो दारिया मोनबाय होनदों मोनबाथ' लासिगौमोनलै मोनाना रावबो नायस'ना माथो मोनालै आयौ नावदारना आयौ स्ट्रेक हरखांबाय आदानो ओमफ्राय थ' हाबाया हाबाखाब्रा गरमजों गोजां बोथोरावसो हाबा जानांगौ बिदि जायाबाथ' बोरै जानो मालाय हाबाया गरम बोथोरजों गोजां बोथोरजों खोथा गैला मालाय गोसो थोलायदों हाबा जालायदों आरो सोरखौ मा बुंनो हाबावनो दानि जुगावलाय आंनि गोसो बिदि जायोना आंहा फैसा दङ आंहा थाखा दङ आंहा गार्लफ्रेन्ड दङ आंहा हिन्जाव दङ आंहा हौवा दङ आंहा हाबा जादों गावनि गोसो आरोना आजिखालिलाय गोदोनि बायदि नंलालै सोलायबाय सिथाबना उन्दुनो हानाय नङा सिथाबना उन्दुनो हानाय नङा माथो होनदों दानि जुगावलाय ब्रा गोदोना हाबा जानायनिबो टाइम दंमोन आरो माबानायनिबो दंमोन मा होनना बुङो बेखौ न' लुनायनिबो टाइम दंमोन गोदोना दानिया नों नाय दैज्लांबाबो न' लुयो माबाबाबो माने खुनु खोथा गैला आरोना जिखुनु जानला मोनला सम बोथोर गैला दाना हाबा जालाबायो गोसोबानो हाबा गोसोबानो मा सब आरोना अलराउन्ड आं बिदि बोथोराव हाबा लाया होनना दाना बोथोरा थान्दासोलै नै अखा हाहांहांसो नै थान्दासो माथो नै बोथोरा थान्दासो सान्दुं गैया हाबा जाजायो बिदि बोथोराव हाबा लाया नामा मायदियावथो लागोन गोजां बोथोराव माने बैसागावबो गरमसो माथो गरमसो जायो माथो बैसागावबो गरम बावखुंग्रि गाखोनायावनोथ' बेसे गरम जायो दा बोथोरा ना हाबा जानाय ना सैथो हाबा जानो मोनानो मासाव आदसा हाबा जानो मोना आरो ने जोंनिथिंबो दं मा बारथाय मिथिया होनदों आदसा नोंसिनिथिंबो दं आरो ना मा होनदों संसारा दा बोथोराना हाबा जायोना जायोना खैदास हाबा जानो मोनानो सावन मासाव हाबा जानो मोना आरो ने
मेकआपफोरानो खारजोबगोन बे होनदों। मेकआपखौ होनबाथ' आङो मोनसे खोथासो गोसोखांबाय आङो। मेकआपआ आसलथे मेकआपआ जेबो जोंनि माबायाव खामानि आरोना, मिथिबाय? जोङो जोंनि महर मोखांखौ जेनेका मेकआप फोननानै जों देलायोना, नों बिदि मेकआप फोननानै महर मोखांखौ देलायस्लायस्लाय जोंनि गोसो गोरबोखौ जोङो मेकआप फोन आरोना, गोसो गोरबोखौ जोङो मेकआपजों देलायो। होमबानो क्लियार जागोन आरोना। बाय दे। डेन्जार बखिनो हायोलै ने आङो। ओरैबायदि सान हर मोना खोमसि बखिबाय थानो हागोन आं, मिथिबाय? खोनासंग्रा थाबाथाय आरोना। बालाय लांगोन आंनि बखिनायखौ खोनाबा संसाराथ' आंनि बखिनायखौ दाना बारा जाबाय। ओरैबायदि बखिखायोना आङो, फेदेर जोबानो फैबायानो थायो। आंहाबो फैबाय थायो आरोना। मोनसे बेबायदि टेकनिकखौ मिथिबायना आं मायाव सोलोंदोंबा, डेन्जार सोलोंदों आङो बे टेकनिकखौ। माने जोबनोनो रोङा आरोना, फैबाय थायो। आरो दाथ' बिराद फैबावबायसो बुंनो गोनां, आं बुंलासो। खोनासंनाय नंला नोंसोर आरो रावबो। आबौ आबै जेनबावगोनसो होनदां। जेनजोबगोन आंजों, आबौ आबैया जेनजोबगोन। एकदमबारे हाखायो आङो। आखा फाखा होनना बुङोब्रा बेखौ बर'आव। आखा फाखा। सारनोलै माबा अरना गालांबाय नै। दोनदोलै दे संसार दोननोसैलै माथो खालामबावनो। नै खेनसे जायगाखौ नायस्रानोबा। वाव, नै संसार जोंनि बिल्डिंखौ नायनोबा। नुबाय नै संसार। नै बेहाय थानानै रिल्स बानायबाय थानो हागोन नोंसोरो। नै बिल्डिं आरोना। नै मासे साइज होनदोंब्रा, साइजब्रा। बिल्डिंआलाय र' गोजौखौ देखायबावनोसै आं नोंनो। ओइ नै डिजाइनफोरा थिनथाला। देखायनो हालालै। दे होमबा दे, दोनबाय दै। थेंक इउ स' माच संसार जोबजासे नायनायनि थाखाय। संसारा ओंखामानो हजम जालायजोब्बाय खोमा। हजम जाबायबा दुगैना थाखादो, लांनो फैगासिनो नोंखौ। माजों लांफैगोन नो, बाइकजों? आरामसे खैथा जाखो टाइमा दायो? 3:30 जाबाय। आरामसे दुगैनानै फ्रेस लंपेन्ट संपेन्ट गानना थाखादो नोङो। मबाइल चार्ज होना लाखा, दा भिडिअ बानायलांनो। आरो भिडिअखौ संसार, भिडिअखौ ओरैबायदि दमजों बानायनांगोन, आं नुवाबाथाय नोंखौ जावहरगोन आं, मिथिबाय? ओरैबायदि जावगोन आं नोंखौ। ओरैबायदि बाइकजों ओरैबायदि भिडिअ बानायखा नोङो। एकदम नै आंखौ उमुनाव बेरायनो फैदों आङो, उमुक होननानै 5 मिनिट भिडिअ बानायनांगोन नोङो। 5 मिनिटआव ओरैबायदि भिडिअ जानांगोन, मिनिनो बारा मोननाय नङा। ओमफ्राय मिनिनो बारा मोननाय नङा। आरो जाय नोंखौ लांनो फैदों बेनिबो फंनै फंथामसो बिबुंथि थानांगोन। एकदमबारे मोसौनि रनसायखौ जेनेका लिरो, मोसौनिफ्राय आथिं थोंनै गाइखेर होयो मायो हालौवनाया, थिग बेबायदि दिनैनि भिडिअआ पारफेक्ट जाथारनांगोन आरोना नोंनि भिडिअआ। थोदस, लाजिबालाय नों खामानि गैला। मा इउटुबार मा इउटुबार होनबालाय लाजिलायनाय, जारला सारलै बे। हैद बाद होदो होमबालाय नोङो। मा लाजिलायनायसैलाय, इउटुबारानो बिदि जाबाय सोरबा। होमबालाय मा भिउस, मा फैसा खामायगोन। दे होमबा दोननोसैलै। दोननोनो बालायलायबायमोन आङो। बिदि रायलायबाथाय रायलायबाय थानो लुगैयोलै, साथाम साब्रैसो थानांगौमोन डाइलग होलाबाय थानो। लाजिनो मोननाय नङा, डाइरेक्ट खोथाखा मिनिनो मोननाय नङा। 5 मिनिटनि भिडिअ बानाय, ओरैबायदि भिडिअ बानाय, नै आंखौ उमुगा लांनो फैदों, थुमुगा लांनो फैदों, दा बेरायनो फैदों बायदिसिना बानाय आरोना। दाननायखौ बोरै दानोमोनब्रा, रोंलाय लांलालै आङो।